जुन खाथियाव गाबोन 5 जुन दा जोङो साफाय अभियान सोलिगासिनो हाग्रा दानदो मादो बेखौ हाग्राखाराय हाग्रा दाननायाखै हाग्राया सेखाफ्रा बुथुवा गोजा दाननायाखै बोलोबो गैया फिसाफ्रा जाहैबाय नालाय होमबा बेखौ साफा खालामबाय नायनो हागोन बरियाहाय गोदोथ' लाजाखाया आरो जों मावनो हाला बेखौ दा मेंबाय दा जोङो बिफां गायगोन बिफां देखाय जाबाय सासे खालामनांसै नांगौ बेनिखौ मोजाङै आयौ जोमै दाखा जाजोबबाय आंनाव रन्जन होना रन्जन हनै बोरैबा दानफ्लांगोन खाथियाव हनै फादासो रसा नायलाय एकदम मोजां देरखा रन्जन सेस आङो निमाहा बियो रस मागोन दानबाय रन्जन मा खालामनो आङो दानफ्लांबाय नायनायनि मरजि नायनि माबेखौ दानना होदों बियो ओरै देखायलाय नोंहा एसे बेलेगाव गायना होदो गावनो दानफायनानै बेलेगाव गायना होदो नैबो गाय नैबो सिङाव मोजां बारनायनि नैबोहाय नैबो बारबा आरो नैबो गाय नैबो गायदो बेयाव गायदो औ जायगाखौ संग्रोदो ओमफ्राय उनाव गायना होदो ना प्रिया नै बेस्राफोर माबायदि मावदों आयु खायाबो नै सिजाजोब्बाय साफा जाहैदों अखा हानानै बिफांखौनो गायजोबनो मोनासै जोंहा दे खालामना नाय रन्जना बिफां गायनो मोनासै जोंहा सुलेखाया जोंनि डिपार्टमेन्टनिनो आंखौथ' सिनायखायो जानांगौ सेलिब्रिटि जाथारदो सेलिब्रिटि नङा आङो अन्नानै बिनि नै बे सुलेखा बिनि चेनेलखौ साबसक्राइब खालाम मबाव माबायावहाय रुंनायावहाय मिराब दंमोन माबानि दा एसे भिडिअ होथारदो आंखौ माबायाव इउटुब बर' इउटुबारनि मिटआपआव थांनो बेबो सासे इउटुबार नालाय ओंखायनो थांथारदों आङो थांनो हाया माने मा जेबो नङा ना प्रेजेन्टेसननि माबा दङ डिजार्टेसन ओमफ्राय एग्जाम जाहांदो थांनो हाथ'वा दा आङो थांगोन जमा थांगोन जोंहा ना लासैनो Kalian blog sama no video